निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि बोसोरसालिया जथुम्मा मैया गोजोनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 6 आरो 7 डिसेम्बर साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों आमगुरि इगल गेलेग्रा फोथाराव बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनाय जादोंमोन। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारि, बुंथिगिरि आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, लोगोसे बाहागो लाबावो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारि, लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। बे समाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारिया बुङोदि फैगौ जानुवारि दाननि 6, 7 आरो 8 अक्ट'खालि चिरां जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुम्माखौ बासुगाव दखरानि सिंनि रनसाय दामाव खुंफुंगोन आरो बे हाबाफारियाव दैखं खुंगुरनि मुङै देंखोमु 1, 2, 3 खुंफुंनायबो जागोन। लोगोसे बुंबावोदि गोदान बोसोरनि मुङाव चिरां जिल्लानि सिङाव गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ गनायथावै जौ फाननाय, नांगौनि बारा रंजानाय बेफोर गासैनिबो सायाव डिसिनो 15 नभेम्बरावनो आर'ज बिलाइ गथायदों होनना आफादगिरि राजु कुमार मोसाहारि बिथाङा फोरमायदों। खुलुमबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि मिडियानिसिम जोङो गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायनानै दिनै जोबबाय आरो जोङो मिथिनो मोन्दों बिथांमोनहा गोजाम आफादखौ सिफायनानै मोनसे गोदान आफाद, मोजां मोनसे गोख्रों मोनसे आफाद बिथांमोना मोनायाव थान्दै मेलाव दाफुंनानै लानो हाबाय आरो गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारजों लोगोसे गासै बिथांमोननि दखरानि आफाद, गोदान आफादनिसिम जोङो जिल्ला आफादनिफ्राय गोजोननाय बावबाय आरो मिजिं खालामदों बिथांमोनहा गोख्रों मोनसे गोहो बोलो लानानै आरो गावसोरनि रोंगौथिखौ लानानै बे ओनसोलनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादजों मोनसे मोजां सोमोन्दोआव थानानै बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै नेमखान्थि, संबिजिर, डिसिप्लिन बेखौ मानिजोबनानै बिथांमोनहा खामानि मावगोन होननानै जोङो मिजिंथिदों। लोगोसे फैगौ जानुवारि 6, 7, 8आव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिनिखि बोसोरारि जथुम्मा, बेयो बासुगाव आनसलिकनि सिङाव थानाय रनसायथाम होननाय जायगायाव बा रनसायथाम इउनिटनि सिङाव बे जोंनि जथुम्माया चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया जागोन। बेखायनो जोङो खावलायनो लुगैदों गासै रायजो राजा, गुबुन गुबुन बर' हारिनि माहारियारि आफाद आरो फरायसाफोर, जोङो गोबां हाबाफारिनि गेजेरजों बे जथुम्माखौ जोङो खुंफुंनो थाखाय थिग खालामनाय जाबाय। बेयाव 1, 2, 3 देंखोमु बे बादायलायनाया दैख्रं खुंगुर बिथांनि मुङाव बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जागोन। बेवहाय भलिबल कम्पिटिसन जागोन आरो लिटारेरि माखासे कम्पिटिसन जागोन। बेखायनो बे गासैबो हाबाफारिजों आरो जोङो मोनसे सेमिनार बेयाव खुंफुंनाय जागोन। बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै थाम-थिम जागासिनो दङ आरो आङो मोनसेखौ बेयाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफादेरनो लुगैदों। मैयाबो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों। जोंखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे इउटुबारफ्रा बा माखासे सुबुंफ्रा जोंखौ चिरां जिल्लायाव दा पिकनिक स्पटफोर खुलिगासिनो दङ बा पिकनिक खालामनायनि जेनोखि थावनिफोर बे जायगाफ्रा जागासिनो दङ बा खुलिबायबो बा माखासे जानो थांगासिनो दङ। बेनि सायाव जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ फुजा मेलायाव बादा खालामबाय, मेलाखौ बादा खालामबाय, जुवा गेलेनायखौ बादा खालामबाय, नाथाय बे पिकनिक स्पटफोरखौ बादा होआखिसै, जेबो बुङाखिसै, जेबो खामानि मावाखिसै। बे खोथाफोरखौ जोङो थोंजोङै बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा मैयाबो जों क्लियार खालामदों, जों दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लाया 15 नभेम्बरावनो जोङो बे जिनिखि पिकनिक स्पटफोर बिनि माखासे सोलिनाय गोलाव सम बेयाव
जागायनानै माने गोलाव गोलाव सम बेयाव खालामनाय आरो बेवहाय जौ फाननाय आरो समा मोनालायबाबो जोबा पिकनिक जानाय जौ लोंनाय बे गासैखौबो थासारिखौ नोजोर होनानै जोङो डिसिनि खाथियाव 15 थारिख नभेम्बरावनो मोनसे लाइजाम गथायनाय जादों आरो बिथाङा डिसि सारा जोंनो खोथा होदों बिथाङाबो गोख्रोङै बे जिनिखि पिकनिक स्पटफोर नोजोर होनाय जागोन आरो जोङो जाय बिथांमोना पिकनिक स्पट खालामदों बिथांमोनखौबो जोङो खावलायनोसो लुगैदों नोंथांमोनाबो समाज फारसे दायित्व दङ नोंथांमोनाबो बर' हारिनि फारसे दायित्व दङ आरो गोबां मानसिया जों नुदों हारिनि फारसे खामानि मावनानै थांनाय गोजा जाय पिकनिक स्पट खुलिदों दा बेखायनो बै गासैखौबो नोजोर होनानै जाहाथे बर' हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय नोंथांमोनाबो साननानै जेनिखि गोलाव गोलाव सम आरो दानोथ' जों खोनाबाय मोनाबिलिया दाखालिनिफ्रायनो स्पटखौ खुलिबाय नाथाय जोङो बुजिनो मोनाखै दा निउ इयार जाखो गोदान बोसोर जाखो ना गोजाम बोसोर जाखो दाथ' नभेम्बर डिसेम्बर दासो दा बोरै गोदान बोसोरनि पिकनिक स्पट खुलिखो जों बुजिनोनो मोनाखै दा जोङो लुगैदों मा खालामोबाबो पिकनिकखौ जाखागोन नों पिकनिक स्पट खुलिबाबो खुलियाबाबो पिकनिक जाग्राया जाखागोन दा बेखायनो जोङो गासैखौबो नोजोर होजोबनानै जोङो जाय कमिटि बिथांमोना पिकनिक स्पट खुलिबाय बिथांमोनखौबो जोङो खावलायनो लुगैदों नोंथांमोनाबो गासैबो बुजिजोबनाय मानसिखा गासैबो थासारिखौ नोजोर होजोबनानै जाहाथे बिनि फारसे सानो नोजोर होयो जाहाथे बिनि गेजेरजों रावबो जोंनि लाइमोनफोरनि सासेबो जिउ खहा जाया जोंनि लाइमोनफ्रा जौ लोंनानै बायदिसिना थासारि बेयाव जाया बे फारसे गासैखौबो नोजोर होनानै जाहाथे नोंथांमोनाबो सानगोन आरो बे जाथायफ्रा जायोबा बिनि दायित्व गासिबो रेसपन्सिबिलिटिया नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन